दाम बारायाव हाबना लायनानै ओमफ्राय बेफोरबायदि 50-50 नागाफ्रावबाथाय हिनजावफोरा जोम जाजोबगोन आरो जोङो माने नांगौ बायदि हटेलखौ मोनदो आरो माने जेराव साफा सिख्लाफोर थागोन बेयावसो जागोन होननानै फैखानाय 1600 600 थाखायाव फैबाय मालाब जागोनबा थरनानै नैखौ लाबाय नै बेखौ रेजेंबो जुथायाबो रेजेंबो कमफर्टेबलबो जागोन बेखौ गाननानै मिथिबाय थरना हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो जोंखौ बहा दंफैयो जोङो दायो शिलंआव दंफैयो आरोना पुराना जायगा पुराना ड्रेस ओमफ्राय पुराना हटेल सब पुराना आरो ओमफ्राय जोंहा गोदान मानसि फैफादो आरो नै बाजार गोदान नोंनाबो बोराय बबेयाव जायगाया गोदान ड्रेसा बोरायबाबो ड्रेस इज नट मेटार टेलेनिस मेटार ओमफ्राय मा बेकग्राउन्ड इज मेटार दायो जोङो माने बाजाराव थांनो नागिरदों आरो ओंखामबो जागोन लोगोसेनो जोङो माने ड्रेस बायनो नागिरदों आरो बेयो जाबाय गांगा टपानिसो ड्रेस ओमफ्राय आंनि पुराना लंपेन्ट पुराना जुता माने पुरा बै बेम्बु ट्रेक गाखोनो बेबायदि लेथ्रा जाजोबदों आरो ओमफ्राय जोङो अकस्मातसो फैनाय जाबाय नालाय बे ड्रेसखौनो गानना फैदों आरो दायो जोङो थांबाय थानोसै नोंथांमोनाबो खोफावबाय थादो दायो जोङो टाउनाव दं आरो ना मस्थ' टाउनावनो थाफैखादो नालाय दायो जोङो थांबाय थानो मिंबाय दानो ओमफ्राय आरो जोङो जि जायगा नायनो थाङो सबबो ट्रेकिं एसे ट्रेकिं दंजोबखायो हागोन दे मोदोमा हामगोन सिन्था खालामनाय एक्सारसाइसबो जागोन ब्लगबो जागोन इन्टारेस्टबो मोनो आरोना फ्रक मेन्दों माने थांनाय मासाव बेसेबा गोजांनाय मोन्दोंमोन दा गरमसो मोनदों माथो शिलंआवलाय शिलंआव गोजाङो ना होनो मानसिफोरा गरमसो जाजोब्बाय गुस्लायजोब्बाय जों माने सुइटार बख'जोब्बाय सेल जायो खोमालै बाजारनिबो बाजार देन्जार बाजार जायो हले नै गस्ला लंपेन्ट सब बाहेरावनो गोजा आरो मानसिबो जायो खिन्थु बेनिफ्राय नोङो माने गारिजों गिदिंनोबो नैफोरबायदि साइडआव पार्किं दोननानैबो फैसासो होबावनांगौ साइडआव दोननानै माने बेनिफोरबायदियाव दोननानै फैसा होनांगौ आरो ओमफ्राय बेखायनोथ' बाइक एरि लानानै गिदिंनो खस्थ' जायो बेखायनो जिमान गोजानबाबो माने थाबायनानैनो गिदिंनांगौ आरो इसोरनि बाजारखौ नङाबा माने पार्किंनि कारनै बिराद खस्थ' नैयाव नै बुहुद दं दा जोङो जुथा लायनांनि थरनाया जुथा बायनो जुथा माबायदि जुथा बायगोन थांनाय मासनि जुथायानो ओमफ्राय जुथा गानलांनांगोन ना ट्रेकिं जालायबा लेथ्राथार नोंसा मा बेन्दो गोसोम नोंसा मा बेन्दो होमबा इयालाय फैबाय जुथायाव थांग्रोनिफ्राय सब लारि दखानानो गोजा नै जे सब माबानि फेन्सि बाजारनि स्टाइल रखम गोजा बे बासि माबायखौ लागोन बासि माखौ लागोन साब्रैफोरनि लागोन नामा साब्रैखौ लागोन मोजां नागिर जिनि मोजां नागिर फुटपाथाव नै एने कवा कार सोमजोबना दोनदो माने माबायदि लानो फै नागिरबाय था इखौ मोजां नुगोन खिन्थु मोजां गुनखो खिन्थु बुस्थुआ गागोन खोमा ट्रेकिंआव थाबायनो गाबालाय मेंबाय फै बेलेगाव नायब्रा फै इयाव नायनाङा फै नायथिंबाय था फै गोसो गाननांगोन नोङो फै रेजें नागिरबाय फैनो रेजें नागिरनो फैनो एकदमबारे नै इयालागि जुथानियानो गोजा नै बेफोराखा दा थरायनानै नागिर होननानै होनि र' जिखुनु मोनसे जिनि जुथासो नांगोन इयो जालायबाय इसोरना जालायबाय नै थरायनानै नैखौ लाबाय नै बेखौ रेजेंबो जुथायाबो रेजेंबो कमफर्टेबलबो जागोन बेखौ गाननानै मिथिबाय थरना बेनिफ्राय इसोर दामखौ जेनेखा होनना दोनहरो थरना बेसे होन्दोंमोन बेखौ 900 होन्दोंमोन 900निफ्राय डाइरेक्ट 500आव फैखादों मिथियो बेखौ नै सोनाय मोजां दुरा मोजां दो मिलायदो लंपेन्टदो 6 नाम्बार लागासिनो र' 6 नाम्बार लागासिनो 6 नङा 6 नाम्बार लागा
Ini nggak? 6 nomor. Soरबाफोर जुदि बार्गेनिं खालामनो रोङाबाथाय माने इयावनो होसोमजोबनानै लागौमोन आरो जों दा बारासो बावबाय इखो बारासो बावबाय मिथिबाय बारासो होनानै लाबावबाय 300फोराव मोनगौ खोमा अ इ नङा लायदोंमोनलै दा इखो लानोसै ओमफ्राय बुरजा बुरजा मा नागिरो इखो इसायाव सेन्देल नागिरगासिनो नै इयाव सेन्देल नागिरदो इसा सेन्देल मोनाखै मोनाखै मानो मोजाङै नायला जादो जागोन दे पेक करदो इसको बिदियानोथ' मोजां मोजां नुदो जेबो नुवाखै बेखौनो लाबाय नै 500 दोनों से नंबर है चेक करके दे दो नहीं हम तो चेक कर लिया हाँ आप दोबारा कर हाँ अच्छा ठीक है लाबाय आरो इखौनो आङो जुता गंसे माबा जुता जरासे लाबाय आरोना माने बियो गाज्रि जादोंमोन नालाय ओमफ्राय दायो किटिनि थाखाय सेन्देल बायनो नागिरदों किटिया जुता गाननो हायानो आथिङा थिफुनो नागिरोनो ओंखायनो बिनि थाखाय जोङो लानो मा सेन्देल किटि हाइल गानगोन नामा हाइल मा नांगौ दामा लागा दसेनो फसायनानै ओमफ्राय नायदोंमोन आरोना ओमफ्राय नै इखो प्राइस होननानै गिबाय इयो नाङा आं गाना नांथ'लानोलाय बेफोरबायदि खालामनो नांथ'लायला दोनलाय नैयाव फैलाय किटि चलो जि मोजां बिबार नै हाबायाव गिफ्ट होनो थाखाय जोंनि जायगायाव बेफोरबायदिखौनो मोना ना जा मोजांखा दोन लागोन भिडिअ लानाङा होनलायदोंमोन गथ'फोरनि साइकेल ससमा जुता ओरैहाय बयसफोरनि जुता लुगैयाखै नामा दंखाजोबो थेव जोंनिल' आइजो माहारिनि बेयाव सेन्देल दखानानो ओरैबादि आथिं फिसा फिसानि जोङो सेन्देलखौनो मोनाखै आरोना किटिनि थाखाय सेन्देल नागिरदों ओमफ्राय मायावबा नागिरनानै माइबा काट्रा मोननाया मोनो दामानो ओरैबायदि गोसा ओमफ्राय दा जों खम दामनि मोजां कुवालिटि नागिरबाय दं ओमफ्राय फैनानै जुता बागानावसो मोनफैबाय ओमफ्राय बाबुनि थाखाय जुता नायदो नै बागान थानानै खमसो जानांगौ माबा दामासो गोसा ओमफ्राय आं खोन्थिनो र' किटिया नायनाङा ओमफ्राय नैखौ जा बुरजा दाम बिदो आरोना बाबुनि जुताखौ 16 माने 1650 बिदो आरोना पाग्ला जा इखौनो मोजां नुदोंमोन आं खिन्थु इखौनो मोजां नुदों बाबु इखौनो बाय खम बि जाया नै इयो माबा गथ'नियाव एसे बि नै इयो बारा नहीं है मिल जाएगा ना ini गिदिर नायनाय ये ज्यादा बड़ा लागोन र' मोजां नुदों आङो नोंहालाय दामखौ खमायगोन ओरैनोसो होनखादो सायाव दाम नुदों काटारसो बिदिनो आरोलै बेफारिफोरालाय जोंबो बेफारि जाबाय बिदिनो बारा होनफ्लानांसिगोन आरो ओमफ्राय माबा 500 होनफ्लाखाना दोननानै नै माबा 500नि 1000 होनखायो मिथिगौ डाबल होखायो नोंनिखौथ' बेसे होनाय बेखायनो 200निखौ जोंबो 500 होनफ्लानानै बे 300 लांदो आरो हरथानसै इदिनोसै नायलाय जोंबो लांदो आरो माथो खालामबावनो अ दा जों इखौ होननानै लाब गैयाना बेसे होनदो 16 माबा होनदोंमोन 100 होनदोंमोन 1600निबा 600 थाखा फैबाय मा लाब जाखो होनबा एसे गोबां मानो होनना दोननांगौ जायो इ जाबाय ओमफ्राय सोरबा मुरख'आ इयावनो बायना लासिगोन आरो मोनमारबाय मोनथ'वाखै सोबाय सोंनो होनफ्लादो एख' इमान जुताखौबो खमाय 600आव लानानै फैबाय दायो आरो गस्ला नागिरदों हे भगवान मोजां नुथाराखै आंखौ मोजां नुदो नाय इदि मोखांखै ए साजायाखै नै लेथ्रा नुदो मोजां नुगोन आं गानबा
फाख्रा गाननोसै पेन गेदेर गथ'खौबो खासिया गथ' रखम नुसिगोन आरो खासिया गथ' रखम नुसिगोन बर' बायदि नुनाय नंला नै जा मोजां नुदों बिबारखौ वाव बिउटिफुल फ्लावार्स ओइ मा बल हा ओइ मा बल इयो अबे इयो अ मिथिया बिबारा जा मोजां ना हा ए ओं सुबायदि गिलायदोसो खिथिया इना मादि एडभान्स थांना थाइबाय थायो नालाय मानसिया आथिं गोलावा ini गामिना फैखांबाय नालाय गासैथार जोङो माने नांगौ बायदि हटेलखौ मोनदों आरो माने जेराव साफा साफा सिख्लाफोर थागोन बेयावसो जागोन होननानै फैखानाय बाखा लेथ्रा भाब गोसोआनो लेथ्रा दहाय बियो बेलेगाव लांबायमोन ना सिख्लाफोर नायनो दहायबो मालाय सिख्लाफोरनि बाइक सालायनायनि खिथु सालायबालांनानै आन्दायलांनानै मिथिगोना ओमफ्राय नैयावबो नै बया साफा साफा सिख्लाफोर दं नै ओइ गिजाबो दङ ओइ गिजा नै गिजाबो दङ दा जोङो मा बिहरखो इसोर मालाय चिकेन रल बिहरजोब्बाय ओमफ्राय आङो भेज चावमिन बिहरबाय माबा चिकेन माबा मम' चिकेन मम' बिहरबाय ओमफ्राय आङो एग माबा चावमिन बिहरबाय नुडल्स स' माने सिख्लाफोर गोजा हौवा मानसियानो गैया सं ओइनो भितराव बैनो सिख्लाफोर गोजा सं जानानै नायनोसै माबायदि दिनै रपानि नुडल्सआ फैबायानो नै बुवा ए भगबान माबा अरखि खेबखांग्रा बायदिसो सं ए बुवा खेबखांग्राया ओमफ्राय बोरै जागोन दे बियो जा दे अ खेब आं आरो इदिनो जाग्रा सानदोंमोन आंबो जोंना दाबो फैयाना गोथाव नुदोंस' याम्मी मोदोमलायदो दाउदै गोथां ए गुंखिफोरा गना होगोन दे जा लाबबाय नै नोंसोरा लाबबाय नै बा माबायावसो फैदों कटरायावसो नामा दे बोखावनाय आनबक्सिं खालामदे बक्सखौ दे 1 2 3 जानायनि लाहार फाहार हांगामा सुरु करो गोलैगोन खोलैगोन इयो किति खोलैगोन इयो फ्राय बुरु सं दे आरो नै मोनसे गबाव मा सं बेखौ गबावब्रा हो गैला मोननैल' दे खेबखां जादो माब्रै खद दंना गैया साखिनाय अ हो oh sasin lu लाबगोन नै खोलादों दे होमबा लाबगोनबा नेदो जों माने गोनो गोथो जागासिनो इ मोननैदो मोनसे सासेनि ना आरो बेलेग फैबावगोन मोनसेयाव सासे इ मोनसेयाव सासे आरो बेलेग फैबावगोन नोंहा संनांगौ फुंजुबखौनो संबा दिनै जेब्ला थारना हो खैथा दं इयाव दङ 6थासो दं खोमा 6थासो दं इयाव जाखानो ओमफ्राय आङो गुरु गुरु थरना दिखला दे र' दखला गोथाव औ दे बेनिफ्रायनो आरो जुदा जानाय नालाय रयखौ जाग्रोनो आङो नायनि बे खनसे आलु बनहर ने आलु बनहर आलु नाखै खेबखां गुदुं जादों खिन्थु जाया फरायनाया लंपेन्ट गांसेनि कारनैनो इमान गिदिङोबाय ओइ इयाव मोनाखै दामबारियाव हाबना लायनानै ओमफ्राय माबा जानो फै लंपेन्ट गांसेनि कारनै इमान गिदिङोबाय नोङो जिबनाव बेयो लांफिननोसै दहायनि लायनोसै এনেকুৱা गिदिङोबाय इयो बावै फुरा शिलंखौनो गिदिंजोबनोसै लंपेन्ट गांसेनि कारनैनो फैयै नों इखौसो मोनफैबाय मोजां नुदों दे फैया नुवाखै दे मोजां नुदों
मोजां दे अ मोजां दे दे लादैखो मोनालायबाय थरायनानै ड्रेस नागिरै दामा मोसायनि दैयाव हो इयाले दामासो मावगासिनो इयाव मोसानांबाय खोमालै दामा मानसि नायदोंनिफ्रायनो बा नै अ माथो मेगन खानि खोमा मेगन नुवा खोमालै सखथेदों खोमा If your love's gone away just like mine, you feel like crying. Tamam masih. Sing along Tulis suratnya sila kosong. Jangan silongni megong bazar aku itu, ma bustu dong, ibu bustu ma, hah? Anggur rok ma bustu nih, bustu ma bustu bayi, bilai bener kosong. Gue kelana. Ini, alo kura. Ini. 볼비징근 판능. 볼비징근 판능 terus ini apa? Betul menulang nama. Sebenarnya kita sekali 볼비징 kami lo gila. কিন্তু 여판 가시네 ini. 다승을 자네 토랑 것은 자네 토나기 되승을. 은근나 보나 봐요. 이 피터 lagi 동아라. 이 여보는 뭐라. 네 기자네. 만에 ओंखाम जोंनि जिनो संजागोन नालाय दा जोङो बाजार खालामदो आरो माबा-माबि हिनजावफोरनाबाथाय दाम खमाव 150 नागाफ्रावबाथाय जोम जाजोबगोन आरो बेफोरबायदि 50 नागाफ्रावबाथाय हिनजावफोरा जोम जाजोबगोन आरो ओमफ्राय मा खालामनांगौ इखौलाय मायाव गानहैगोन इखौलाय मायाव गानहैगोन 50 थाखाखौलाय 이거는 우통나 랑나네 जोंनि भिलेजाव 500 गानहैसिगोनलाय 500 फानहैयो बाय थांसै थांलाबाय जोंहा ओंखाम संजानो थावखौ नागिरनांगौ माया लाला जोम जाजोबखायो हिनजावफोरा नै नुबाय है नै गोजाबो बेफोर माखा सब गस्लानि मार्केट फुटपाथनि फरायनानै आरोबाव सैथारखौ नांथारगौ जाबाय मिथिगोना जोङो ओंखारबोबायानो बाजारनिफ्राय ओंखारबोखांबायानो हटेलाव फैनानैसो आरोबाव दा नै सैथारनि दावराव जाफैदों इमान बायदि हिनजाव नोंना गाननो गैखाया नामा हो दहाय माखौथो गानबोनाय बेनिफ्राय जोङो मा खालामदों मिथिगोना इसाखौ थगायनानै जों दा खारबोदो आरो जोङो दा सिरि थांनानै हारसिंनो नायनानै लानानै फैनोसै आरो दा इसोरखौ गारना फैनानै सानैजों बाजार खालामफैफिनदों आरो दा लाबाय जोङो सैथारखौ थरायनानैखौ तामाम मानसि जादों ओमफ्रायनो मोनासेयाव बाब बिना बाजारावनो जुदि बेफोरबायदि जायोबा दे हबेजों थाङो हबेजों फैयोलै थरना हो मेंजुबाय बेसेबा नोंहा मानसिफोरखौनो बहा थांदो बहा फैदो एख' पात्ताखौनो मोना माने इनै मानसिखौ खमायनायबो नुवा ना बारायनायनि सायाव बारायनायसो जायो खिन्थु मानसिखौनो खमायनायखौनो नुवा नै माने ओरै फाखोसे गिदिंबाय थायो खोमालै ना बबेनिफ्राय फैयो मानसिफ्रा माने टाउनना इ मोनसेल' जायो नालाय बेलेगावथ' बिदि टाउन गैया खोमालै ना साइडआव मोनसेल'सो नालाय जों दाखालि फैनानै नुलांनायाव बर्थमान साइडआव बेफोरबायदि टाउन गैया नालाय मानसिफ्रा जमा जाजोबना थायो खोमालै ओमफ्राय उनाव मोनाबा थांबाय आरोना हराव तामाम मानसिनि I love Shillong 2,000 years later. ओइ बाबु ए भगबान ओंखाम संना जानो होननानै माइरं सुइरं लाबोनायानो इनो जाबाय लामसो उन्दुना थाबाय फन हरबाय दं नि संसेरा गोजांजोब्बाय आरोना माने जोङो बाजार ओरै खालामखांना फैनानै दसे जिरायबाय ओमफ्राय जिरायनानै दायो ओंखाम संनो गोजौआव थांनांसिगोन आरो इ नायलाय भगबान मानसिनि माबायाव गोलैयाहाय उथि गेट आप नै लोगोफोर एकदमबारे कुकार लानानै ओजोंहाय दाउदै 1 टाइम ओमफ्राय
दिस लानानै दायो जोङो ओंखाम संनो थांनोसै आरो ना गोजौआव सोरबा जारलासो जागोन मिंरु बारु जायै जायै उदैफोरानो मायबा मायबि जाजोब्बाय खायसेयाथ' खिस्रायजोब्बायनो संसेरा फायबाबो उपाय गैया निजेनि संनाय जानो मोनबासो खान्थि मोनसिगोन उदैया थिसे जागोन दे जा बुरबाबा सुरलायनाय Oh my god गोजौथारसो बिराद गोजौआव आरो दायो लोगोफोर जोङो बेयाव अर जरायनोसै आरोना जोङो दा बेवहाय संसिगोन खावसिगोन जासिगोन फारसेथिं नै जोंना फेमिलि ट्रिपआ ओजों नै देस्लाय काटि माबा लाइटार सुखांनो नागिरदों ओंखाम जानो थाखाय इयाव ओंखाम होबाय माने दैयानो बिराद आंखाल आरोना दा जों बथलसेल' लाबोदोंमोन लायफिननांसिगोन ओइ गाहायावनो मोनो ओइ गाहायाव नैखिजानो उल्था बेलथायबानो नै जोंना माल माथाफोरा भगबान कितिया मा लाबोदोंहाय गामला गुमला वान टाइम दाबोर थराय गाइखेरा सेसायो ओइ सिगां दं खोमालै आंनिबा थान्दाखाय ओइ सेवाखै माबा गावाखै मैया हराव फुदुंनायमोन मोजाङै दं बायदि मोनदोंलै गावबाय गावबा मायदि मोनामो बोरैबा नायनो बिदि मोनामो उपाय इज नाथिं दे इसे उदैयाव थानाय बायदि संदो दे ओंखामफोरखौ मोजांनो दरना माथो खिथिया संदों मा ओंखाम मोनखांबाय बाबा ओइ मानसि बेदिनिफ्राय नै दाना दाउदैजों माइखौ आमलेट बानायगोन ना मा खालामगोन बेबायदिनो दाउदैजों संख्रिजों लगायखानानै थाव होखाजोब्बायनो जोंना माने गेसा माबायाव बिराद मिलायदो आरो बाबु माबायदि होनदों फैनानै ओंखाम गुजबाय दा जोङो माने निजेनो संना जादों हटेलावनो एकदमबारे थिखिनि फ्ल'राव तिनथाला बिल्डिं खर'आव फैनानै जों संना जाफैबाय दङ माने हटेल सिङाव रुम सिङाव संना जानो होआखै नालाय बे खर'थाराव संना जाहैथां होनना बुंनायखाय जों खर'थाराव थिगिदो आरो नै मोनबायानो जोंना होदो दे हो दखबदो दे लागाव बेफोरसो बरिया ओमफ्राय नै जनानै आरामसे संबाय था हौवाफोराथ' आरो खालि जानायनि टाइमखौल' नागिरो नै अंडा बिरियानी omelet होख्लाय गंगा टप्पा होख्लाय मा ना बाथोन देगासिनो बा देनायाबो बोरैबा नाथाबदोसो होनलाय नामने बेनिफ्राय बेयाव थारुनजों ना बरियासो एवगासिनो नायम गथ'आ उखैजोबलांबाय ओजोंहाय संनाय खावनाय देनाय हाबाफारि एकदमबारे नों जासिन जानानै उन्दुनानै फुङावनो जोङो मा जायगायाव थांगोन जेबो डिसाइड जाथ'वाखै माने नायगासिनो आरो जों मायाव थांनांगोन नोंथांमोना ब्लगनि गेजेरजों नुलांबाय थाखागोन आरो ओंखामफोरा फाइनालि जोंनिया मोनजोब्बाय दायो आरो दै गुदुं फुदुंगासिनो आरोना संसेरदो थफादो गगा मोनदो गारि ड्राइभारफोरा ओंखायनो दै गुदुं फुदुंगासिनो जोङो आइजो माहारिफोरा लुगैजोब्बाय आं माला मोनजाबावगोन नै बेथो दे फुरलांदो दे हायदो माबार ओंखामा नै जोंना वाव आद्रा आरो ओंख्रि दंबावसो थारुनजो ना दा जोङो जाहोलांबाय थानोसै ओंखामा जोंना बया बारा जाबायनो सोरबाफोर जाफानोबाथाय गोसोबाथाय फैनानै शिलंआव कुकारसे गाहाम ओंखाम संबाय माथो जोब्बायानो जोबसिगोन दे गैला अयफ्राव होबावदो ओरै बारा जादोंमोन जाहैबाय ओंखामा जोंना तामाम हिट जाखादोंले किति तामाम हिट जादों असालै देन्जार ओमफ्राय नै ओंखामखौ बाहायल' जागोन होननानै नै बिलांबायानो निजे संना जानाया बेलेग जाखायो
मोजां जामारो दायो हटेलनि बाथाय जानानै नाम जोङो जाग्रोदो दा गावबागाव हायो लागोन दे थरनायाथ' नै एख' पात्ता गैया जानायानो जानाय बाप बावै औरे हामदो खमसे खमथ' जना जानो हागौमोन नोङो गसंनो लुगैदों दे होमबालाय एखनथ'ला आसला दहाय मा होनो बेरेफुजानो ओंखाम बया मोनजानायनि उदैयानो एग्लुंजोबदोंनो हामलानो उदैयानो मा ओंखाम होनो ओरैबायदि दुलबर मेसिन डिजेलसो मेसिनानो माबायानो डिजेलनिसो पेट्रलनि नङा बेखौनो गैलाना मोनसे केरानसिसो जाहैबाय होनबाथ' जाम जाग्रा दा जों जाना लानोसै आरामसे जानानै खान्थि ओइ मबाइल